खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो थाम्बनेलाव थानाय बायदि गेदेरमा रायजो राजाफ्रा दसे सम गाव गावनि बेसेन गोसा समखौ खोनासंलाङोबा सानजानि बर'फोरनि जिउ जारिमिनखौ एसेबाबो बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो, जेब्ला सानजा होनना बुङो, गुफुर हालामनि खारसि बिरसि गुबुन हारिजों गाग्लोबजानाय, न' बां सावजानाय, आलाय सिलाय बेमार जानानै थैनाय, गुबुन हारिफोरजों आलाय सिलाय बुथारजानाय दानथारजानाय, बेबायदिखौ बर' हारिनि गेजेराव खोनानानै बयबो उन्दै गेदेर सोनाबनि रायजो राजाफोर, बुहुमनि बर'फ्रा सानसे समाव बेसेबांबा दुखु मोनदोंमोन, मेगनाव मोदै गनो गोनां जादोंमोन। बयबो बर' हारिफ्रा गुफुर हालामनि रायजो राजाफोरखौ अनसायदोंमोन। गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, जिखुनु जाया नांगौ मुवाफोरखौ आरो गुफुर हालामाव माखासे जोहोलाव जोहोलावजोफ्रा प्रटेक्ट खालामनो थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय थाफैनो गोनां जादोंमोन। बेबायदिखौ सानसे समाव जोंनि जोनोम जानायनि उनाव जों उन्दै समाव बेबायदि जों जारिमिनखौ लोगो मोनबोदों। मानो थाखाय बेबायदि गुबुन हारिया गुफुर हालामनिफ्राय गुबुन हारिया होनायनि माखासे प्लान पलिसिखौ लादोंमोन। मानो होनोब्ला गुफुर हालामनि बर'फ्रा जखायसेल'मोन आरो बिसनाथ सारियालि, सथिया, राङापारा, दिखियाजुलि बेफोरबायदियाव गुबुन गुबुन हारिनि गेजेराव बर'फ्रा गामि दरसे दरनै बेबायदिमोन। बेफोरनि थाखाय जोंखौ जाय हारिया दिनैसिमबो नायनो मोजां मोना आरो जोंनि हारिखौ अरायसम दिनैसिमबो नासयनानै दोनो, बे हारिया बर'फोरखौ बे सनितपुर आरो बिसनाथ जिल्लायाव नखरसेबो बर'नि गाननाय जोमनाय, बर'नि हारिमुखौ दंस' खालायनो नाजादोंमोन। बेबायदियाव जेब्ला गुबुन गुबुन माखासे जायफोर खना खनला गामिफ्रा, जायफोर बर'नि दैदेनगिरिफोरनि साफा सानै जायफोर गिख्रंग्रा, गावखौनो जों हारिया गुबुन हारिजों जुदि थांफायाबा, गुबुन हारिनि राव हारिमुखौ जों लायाबा जों दंस' जासिगोन होननानै जाय साफा सानै माखासे गामिनि रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जोंखौ गाग्लोबग्रा हारिनि गाननाय जोमनाय, हारिमु गासिबो गाननाय जोमनायनिफ्राय लानानै राव हारिमु, धर्म गासिबो बदलायदोंमोन। लासै लासै दिनैनि बे समाव फैफिनबाय। मानो फैफिनखो? बर' हारिया बर' हारिनि खौसे जानानै बर' हारिया जुजिफिननो हानाय बोलो सोलोखौ दिनैनि बे समाव फैफिनबाय। बै समाव जेब्ला बिथांमोननि राव हारिमु गाननाय जोमनायखौ गासिबो सोलायग्रा जाय बिथांमोना लासै लासै बर' हारियाव फैफिननो हमबाय आरो बिथांमोनखौ जों बरायनांगोन अरायसम। मानो होनोब्ला माखासे समनि गाग्लोबजानायाव बिथांमोना थांफानो गोनां जादोंमोन, थानो गोनां जादोंमोन आरो फिनै बर'फोरनि खौसेखौ नुनानै फैफिनबाय। जों अरायसम बरायनांगोन। आरो जों बेफोरखौ सावरायोबा भिडिअ गोलाव जालांगोन। आंनि बुंनो गोनां थांखियानो जाहैबाय, मानो थाखाय गुफुरनिफ्राय होनायनि माखासे थांखि बिथांखिखौ जोंखौ नायनो हायै जाथिया लादोंमोन। बर' हारिखौनो दंस' खालायनायनि बिथांमोना टारगेट लादोंमोन। बेबायदि समाव जेब्ला जोंनि बर' हारिनि बिर जोहोलावफ्रा बर' बिसेफ मुंखौ लानानै बर'फोरखौ गाग्लोबग्रा हारिखौ होबथाबफिननो थाखाय जेरैबायदि राङापारा हालामावनो थानानै बिर जोहोलावफ्रा माखासे बारनाय, खारनाय, सिलाय गावनाय, जिखुनु जाया माखासे जायफोर हारिया जोंनि हारिखौ गाग्लोबग्रा बिथांमोनखौ फिननाय होनो थाखाय माखासे सोलोंथाइ लानो गोनां जायो। बे समाव राङापाराखौनो जायफोर बिसेफनि दैदेनगिरिफ्रा, बिसेफनि सोद्रोमाफ्रा बे जायगाखौनो ट्रेनिं सेन्टार खालामनानै लाबाय। बिसेफ मुंनि हेडक्वार्टारखौ राङापाराखौनो सानसे समाव खालामनो गोनां जादोंमोन। बेबायदि जेब्ला बेबायदि माखासे जायगाखौ बानायनानै लायो, गुबुन गुबुन आफादनि इनिसियालनि सोद्रोमाफ्राबो राङापारा हालामाव फैनानै बिसेफनि दैदेनगिरिफोरखौ आरो बिसेफनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमनानै सावरायलायनाय माखासे मेल मिटिं लायोमोन। बेबायदि समाव गुबुन गुबुन हारिनि जोंखौ गाग्लोबग्रा हारिया जेब्ला खोनायो बर' हारिनि गेजेराव हाथियार हमग्रा बर'नि मोनसे बिसेफ मुङै आफाद जोनोम जाबाय, बिथांमोना दंफां सायावनो मोख्रा बायदि बारनानै बारला फुरला दंफां बै दंफां बारनाय मानाय जेरैबायदि मोख्रा बायदि हाथियार लानानै बारनानै आर्मि पुलिसजों गावलायो
बेबायदि बर' हारिनि गेजेराव बिसेफ मुङै मोनसे आफाद जोनोम जाबाय होननानै जेब्ला मुंदांखा जाबाय, जेब्ला गोमोरलायनो रोंनाय, दंफां बिलाइ जानानै थायो, बेबायदि माखासे इन्डियायावनो गोसारबाय। बेबायदि समाव जेब्ला जोंखौ गाग्लोबग्रा हारिया मोनसे गिफिननाय फैबाय, बर' हारिनि गेजेराव मोनसे सिलाय लाग्रा आफाद जोनोम जाबाय। बिथांमोना खानाय लान्था लान्था दंफां सायाव थानानै माने आर्मि पुलिसखौबो गावख्लायो आरो जोंनि हारिखौ बिथांमोना मावफिननो हागौ होननानै बिथांमोना बर'फोरनि न' बां सावनायखौ गिख्रंनानै बिथांमोना जानगार जानो गोनां जादों। मानि थाखाय? बेबायदिखौ जों जेब्ला गुवारै फोरमायो, रायजो राजाफ्रा स्पष्ट मोनथिगोन। जों भिडिअनि गेजेरजों गासैबो खाहानिखौ जों फोरमायजोबनो हाया। मानि थाखाय हाया? गोलाव बुङोबा रायजो राजाफ्रा नायनो बायो। अब्लाबो आङो सुंद' आङो फोरमायलांनो नाजाबाय थागोन। जेब्ला गुफुर हालामनि न' बां सावनायखौ गुबुन हारिया जुरिदोंमोन, राङापारा हालामाव बिसेफ मुङा जेब्ला ट्रेनिं सेन्टार आरो हेडक्वार्टार बानायो, अब्लानिफ्राय बै गुबुन हारिया हाजारबार साननो गोनां जादोंमोन। आर्मि पुलिसजोंनो दंफां सायाव मोख्रा बायदि बारनानै, बिल्डिं सानिफ्राय बारनानै गावलायनो हायोबा जोंनि हारिजोंथ' बिथांमोना नांफिनथारगोन होननानै साननो गोनां जादोंमोन। बेबायदिनिफ्राय बर'फोरखौ गाग्लोबनाया खम जादों। जों बेखौनो बुंनांगोन, जायफोर इन्दिबिनि सिगां बिसेफ मुंखौ लानानै बर' हारिखौ फोथांबोदोंमोन आरो गेरेमसा महरै बेरा बायदि बिथांमोना गसंथेदोंमोन, जाय दैदेनगिरिफोरखौ जों बाख्नायनांगोन। मानो होनोब्ला क'क्राझार, बरपेटा, मानास हाग्रा, धुबुरी बहुद गिदिर गिदिर हाग्रा दंमोन आरो भुटान हाजोआ बर'फोरनि साखाथि फाखाथि। बेबायदि जायगाखौ गारनानै मानो थाखाय राङापारा हालामखौ हेडक्वार्टार खालायनो गोनां जादोंमोन आरो मानो सोलोंथाइ लाग्रा फिल्ड बानायनो गोनां जादोंमोन? बेफोरखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मेलेमजिबिफ्रा बिजिरनानै नायोबा माने सिम्पुलै इन्दिबिनि माखासे गेरेला दावहाखौ स्पष्ट बुजिगोन। बे गेरेला दावहाखौ मानि थाखाय इन्दिबिया जागायलांदोंमोन? जेरै गुबुन हारिया बर'फोरखौ गाग्लोबदोंमोन, बिथांमोनखौ गिख्रंहोनो थाखाय, बिथांमोनखौ फिन्नाय होनो थाखाय बे जायगायाव माखासे बिसेफनि दैदेनगिरिफ्रा बे जायगाखौनो प्रटेकसन होनो थाखाय, हारिखौ अनसायनो थाखाय बे जायगायाव थानो गोनां जादों आरो सोलोंथाइ होनो गोनां जादों। गुबुन गुबुन आफादनि लोगो हमलायनायखौ बे राङापारा हालामावनो सावरायलायनो गोनां जादों। मानो थाखाय? गुबुन हारिनो फोरमायनो थाखाय आरो दिन्थिनो थाखाय बेबायदि हाबाफारिखौ लानो गोनां जादों। आरो रायजो राजाफ्रा बे सनितपुर डिस्ट्रिक्टनि पुलिस केम्प, आर्मि केम्पखौ नुयोब्ला, माखासे हाथियारखौ नुयोबा रावबो दावहा नांनो आवगायनाय नङा। इन्डियानि दावहा नांनो बा इन्डियानि गुबुन हादोरा इन्डियाखौ गाग्लोबोबा दावहा नांफिननो थाखाय गासिबो आइजें आइलाया बे सनितपुर डिस्ट्रिक्टआवनो फ्राय बाहाग दं। आरो गुबुन गुबुन हादरजों इन्डिया दावहा नाङोबा रायजो राजाफ्रा हा सिङाव थाखुमानो बे सनितपुर डिस्ट्रिक्टआवनो दं। अब्ला बेबायदि जायगायाव थानानै बिसेफ मुंनिफ्राय बर' हारिनि बिर जोहोलावफ्रा दावहा नांबोदों आरो इन्दिबिनि दावहाखौबो बे जायगायावनो बांसिनै थैनो गोनां जादों आरो आर्मि पुलिसजों दावहाखौ नांनो गोनां जादों आरो गुबुन हारिनि फिननायखौ बे सनितपुर डिस्ट्रिक्टआवनो होफिननो गोनां जादों। बेनो बर' हारिनि थाखाय देरसिन दावहा, जायखौ होनना बुंदों जों दिनै जायफोर गिबिसिन बे बिसेफ मुंखौ जागायजेनदोंमोन, बिनि दैदेनगिरिखौ जोङो अरायसम सिबिनांगोन इसोर बायदि। बे सारनि मुंखौ बयबो मिथियो। गावनि आगोमा जिउखौ बर' हारिया रावनिबो आथिं सिङाव दाथा आरो आथिं सिङाव मालाबाबो दाथा, बेबायदि होननानै दिनैसिमबो जाय दैदेनगिरिया बिसेफ मुंखौ दाबाय आरो इन्दिबि मुंखौ जागायनानै बेसेबांबा बर'फोरनि बिटिआर एकर्डसिम जेरैबायदि दिनैसिमबो जेलावनो गावनि आगोमा जिउखौ बर' हारिनि थाखाय जेलावनो थैनानै थांगोन। हारिया रावनिबो आथिं सिङाव दाथा आरो हारिया रावजोंबो गादब जानायखौ मालाबाबो बर' हारिया हजम खालामनो हाया। नांगौबा आंनो आगोमा जिउखौ बर' हारिनि थाखाय जेलावनो थैना थांथों, हारिया अराय गेरेमसा महरै थांनानै थानांगौ होननानै दिनैसिमबो जेलाव दं। बेबायदि दैदेनगिरिखौ जों बर'फ्रा इसोर बायदि बयनिबो न'खराव धुप धुना लगायनानै, आलारि बाथि लगायनानै फुंनि बेलानि सिबिनाया जोंनि बर' हारिनि थाखाय गोनांथि। मानो होनोब्ला सोरबा प्रमद बर' बायदि गुबुन हारिजों बायजाग्रा, सोरबा गबिन्द
बायदि गावनि लोगोफोरखौ सरकारनो फाननाय दैदेनगिरि नङा। जोंनि बर' हारिनि गोथार गोसोनि दैदेनगिरियानो जाहैबाय रन्जन सार। रन्जन सारा गावनि आगोमा जिउखौ जेलावनो थैनो थाखाय दिनैसिमबो राजि। हारिया अरायसम थांनानै थाथों, नांगौबा आङो जेलावनो थैना थांगोन, बेबायदि गावनि गोसोखौ बेसेबांबा बिमा बिफा बिदा फंबाय अननायखौ, न'खरनि गथ' गथायनि अननायखौ नागारनानै दिनै जेलाव हारिनि थाखाय हर सान बेसेबांबा जानाय लोंनाय उन्दुनाय सुख गैयालासिनो जेलाव हांमा सुरै सुरै गोनां जायो। बेखौनो जों बर' हारिया दिनैसिमबो सोरबा दिनै गुबुन गुबुन रावजोंसो माखासे दैदेनगिरिफोरखौ बखिलाबायो, रन्जन सारखौ बखिलाबायो। बखिनो गोनां दैदेनगिरिया जाहैबाय जाय हारिखौ प्रमद बर'आ सरकारनि आखायाव हारिखौ फाननानै बन्दकआव दोनबाय आरो गावनि लोगोफोरखौ सरकारनि आखायाव फाननानै थानाय सासे दैदेनगिरिखौसो जोंनि हारिनि गेजेराव मोजां मानसि होननानै आरो बर' हारिनि दैदेनगिरि होननानै सिनायथि होलाबायग्रा साफा सानै लेखा गोरोंफ्रा गेजेराव प्रमद बर'खौसो लेखा गोरों बुजिनासिन होननानै साफा सानै लेखा गोरोंफ्रा रायजो राजाफोरनि सिगाङाव खिथालाबायो। बेफोर लाजिथावना। लेखा गोरोंनि साननाय हनाया मानो हारिखौ सरकारनि आखायाव बन्दक होखो? आरो जों बुंनांगोन साफा सानै लेखा गोरोंफ्रा बुंलाबायो गबिन्द बायदि बिर जोहोलाव सासे लेखा गोरों बायदि रावबो बुजिनो गोरों गैया होननानै बुंलाबायो। एसे लेखा गोरों एसे बुजिनाबा मानो गावनि फरायसाफोरजों जों फोरोंजानाय गबिन्द सारजों जों साथ्र होननानै दिनैसिमबो ससियेल मिडियायाव मानो नुवा? मोजां मानसि मोनब्ला दिनै बेजों फोरोंजानाय साथ्रफ्रा ससियेल मिडियायाव नुजागौमोन। आरो लेखा गोरों बुजिना दावहारुबा मानो थाखाय गावनि लोगोफोरखौ सरकारनि आखायाव फाननानै जाखो?